हेलौ बिबारि बाजै मा खालामदों आगै? दङ ओरैनो नोंलाय? आंबो नै दङ ओरैनो। ओमफ्राय मा खबर आगै? दङ दे गेजेरावनो। नोंहालाय? दङ दे आंबो मोजाङैनो। दङ होननाबो बुंजाया, मानोना नोंसा आदानि थाखायनो मोजांबाबो गाज्रि आंना दा। ओरैनोथ' मोजाङानोमोन र', नाथाय नोंसा आदानि थाखायनो बोरैबा मोनगासिनो आङो। आदाया फन खालामाखै नामा बाजै? फनखौलाय ओरैनो मालाबाल'सो खालामो, बांद्राय आंनो खालामो, गावगाया खालामनानै थाङा, मालाबाल'सो खालामो। ओमफ्राय मोजाङै रायज्लाया, आं हरबाबो रिसिभ खालामनो नागिरा, अबावबाल' रिसिभ खालामो। ओमफ्राय लैथोस्रि आगै, मोनसे बाथ्रा खिन्थानाय, नोंसा आदाया जोंनिथिंजाय फैदोंमोन नामा? नोंसोरनिथिंजाय? मिथिया। माबा लुदुमि आब'आ नुदोंनोलै, नोंसा आदा रखमथार नुदोंनो। ओमफ्राय दा नोंसा आदानाव सोंबाय आङो, नोंसा आदाया नङा नङाल' बुंबाय थादों। दा लुदुमि आब'आदि नोंथारगौआनो होनना बुंदों, ओमफ्राय नोंसा आदाया आरो नङाखौनो बुंगासिनो। लुदुमियाथ' जों आदाखौ सिनायाखै न'आव नुखादों। औलै आगै नुखादों, खैबारबा नुखाबाय फोजोंसारखौ। मालाबा बेजोंनो लोगो हमनो थाङोमोन गजासगाव। ओमफ्राय जेनेबा नोंसा आदाया मानो थगायदों दे आंखौ? फैदोंबा फैदों होनना बुंनांगौ ना। मोनथिया दे बाजै, थांदोंना थाङाखैबा, जोंखौनोबो खिन्थाया। आजिखालि मानसियानो सोलायमारबाय, सोंबाबो मोजाङैनो खिन्थाया, बेनिखायनो सोंनायानो थांला आंबो। लैथोस्रि आगै, नङाबा नोंसा आदानाव खेबसे सोंनाय, जोंनिथिंजाय फैमारदोंमोन नामा होननानै। दे जागोन दे बाजै, सोंगोन आं। ओमफ्राय दा नोंसा आदाया न'आव दंना गैया? आं फन खालामदोंमोन, फनखौनो रिसिभ खालामाखै। दंथ'यो। मा जामारदोंथाय मानसियानो? बाजै, मानसियानो एसे सोलायलांबायना, सिगांनि बायदि नंला। ओहो, एसेबो नंला। आंखौबो खेरखौनो खालामला आजिखालि। औलै बाजै, जोंखौबो आरो। देनाय होनबा बाजै, आं सोंनि र'। आगै देनाय सोंनाय। दे होनबालाय दोनथ'नाय बाजै। बोथिको ओइ मानसियालाय अबावबासो थांबाय नामायोलै? बिबो न'आव थायै जादों र', देवानि जादों बिबो, खामानि थिनबाबो मोना जादों बेखौबो। देवानि फैबाय, आंलाय न'आवसो दङ होननानै गाबज्रिबाय दङमोन। आयै, आंखौ मानो देवानि होनना बुङो? आं दखानावसो थांदोंमोन मेथाइ जानो। ओमफ्राय आयै, लाफाथि आब' फैदों नोंसोर? मा? लाफाथि फैदों? आयै, हौवालानि न'आव फैदोंनो। आङो बिबारि आब'खौ लोगो मोनदोंमोन, बिबारि आब'आ खिन्थादों आंनो। हाफिया मानो फैदोंनो बेयावलाय? फैथों दे, थैथों, रानना थैथों। गुवाहाटियाव खारहैनायालाय मानो फैखो गामियावलाय? फाग्ला फाग्लिफोरा बेयावलाय मा खि मोनजानो फैदों गामियाव? माखौ जानो नागिरदों बिसोरो? आदै पुथिकु, आब'खौ नुबानो बुंना दोनखादे, न'आव फैनो मोना होननानै, सिथ्लाबो गानो मोना होननानै, नङाबा आंजों खिन्थु बिगुर बिसि जागोन बियो, हारा सारा सिफाय जाजोबगोन। आं लोगो मोनबालाय बुंखागोन। आरो थांनाङा दे बिसोरनि न'आव, थांनाङा होनना बुंखादों, लामाफोराव नुबासो। बेजों जेबो सोमोन्दो गैला जोंहा। हौवा मोननो रोङिया साला, मा खि जानो फैखो बिसोरलाय? माबा मावना जानो नागिरदों गामियाव फैनानै? मा दं बिसोर न'आव? जेबोआनो गैया, हा दख्लासेबो गैयालै। हा दख्लासेफोर थाबाबो आबाद मावनानै जानो हागौमोन, गैया, हा दख्लासेबो गैया। आरो न'आनो गैया माथो, अबाव थानो नागिरदों? ओजोंनो गुवाहाटियावनो खामानि मावनानै जानांगौ थानांगौ, मा खर'खौ फैदों बिसोरलाय? मेलेमानो गैखाया सानैनियाबो, खलथायाव जेबोआनो गैखाया बिसोरनिया। औलै बेखौनोथ', माथो जों गुवाहाटियाव 13,000 ना 14,000 मोनोमोननो सनस'फिदा, मानो फैखोबा बेयाव? मा जानो? ओंखामखौनो मोनजानाय नङा माथो बेयाव फैबालाय बिसोरो। थाथोहाय, जायखि रानना थैया। सानदों नामा जोंहाखौ माइरं हैगोन होननानै? दरखार नाङाखैलै, थैथो, आंनि फिसाजो नंला बियो। आब'आबा फैनो लुबैदोंना लुगैयाखै न'आव? लुगैबानोखि मोनगोन नामा बियो? सिथ्लाबो गानो मोना बियो जोंहानि, आं बुंना दोनखाबाय। ओइबानो आंजों साबुत होजाखाबाय बियो। ओरैबायदि बुगोन ना, माने बुंथ'ला दे आरो, मानसिखौल' फैनो होनाय न'आव। माथो जेराव थाबाय दं बेयावनो थानो हो, नुबानो बुंखादे पुथिकु, आं बुंना दोनखाबाय। जागोन दे आयै। आरो खोनासं, नोंबो सिरि सिरि थांखुमा नाङा। नोंखौबो जुदि थांखुमानाय खोनायोना, मिसनावनो दोनहैगोन आं सनस'फिदानि न'आवनो। मानो थांनो दे बिसानियाव? थांनोबो हानाय, नोंबोखौ नायनो। आंबो आब'खौ रागासो जोंना दङ, आरो आं नायनो थांनो दे। थांनाङा, माथोबो होनाङा बेखौ, माथ्र बुंबानो जाबाय नुबा न'आव फैनो मोना, सिथ्लाबो गानो मोना होननानै, नङाबा खिन्थु बुंना दोनखा। जागोन दे आयै। सेसलै दानियाबा, आइया खिन्थु दाबो रागा जोंगायाखै दे, फुरा बिगुर बिसि जामारगोन बियो न'आव फैबाथाय।
आयु मा सिन्था गासिनो आदाया? आदा माबाफोर जादों नामा? मा जानोखाय जेबो जायाखै। होमबालाय आदा नों मानो बेफोरबायदि थाबाय थाग्रा जाखो? दै नोंसोरबो माबा जात सोंबाय थायोलै मा जादोंखाय आंहा। औ मालाबा माबा माबि बाथ्रा साननाया सानैबो नङा बिदि होननानै आंहाथ' जेबो जायाखैना। जायाखैबाथ' मोजाङानो देनाय आदा। ओमफ्राय आदा मोनसे बाथ्रा बुंनाय, नोङो बिबारि बाजै मोननिथिं थांदोंमोन नामा मैया? बुंनाय आदा, बिबारि बाजैया आंनियाव सोंहरदोंमोन माथो नोङो थांनाबो थाङाखै होनना बुंदोंनो। नोंखौ लुदुमिया नुथादोंनो, नों मानो थाङाखै होनना थगायनांगौ देनाय। थाङाखैलै आङो बा बेखौनो फन खालामनानै नोंनियाव बुंहरलायदों आरो बियो। नङा माने लुदुमियाबो नों बायदि नुथारदोंनो। आंलाय मानो थांलाबायनो बिसिनिथिंजायलाय थाङाखै होनना बुंदोंना। आबा थांदोंमोनबालाय थांदोंमोन होनना बुं आरो मानोथ' थगायनांगौ जाखो। थाङाखै होनना बुंदोंना, नोंसोर मानो बुजिया? आं मानो थगायनो? आं नङालै बियो गुबुनखौसो नुदों बियो। बे बुहुमाव ना आं बायदि मानसि दंबावो मोनथिबाय। सोरखौबा नुदों आंहासो दाय जाबाय थाबाय दा बे लुदुमिखौबो ना। आदा नोंखौथ' लुदुमियाबो सिनाय हाखायो माथो। औ सिनाय हायो। होनबा मा होनबा? आं नंनायानो थाबा आंहालाय मा खामानि दं दे। आरो आङो बिथिंजाय थांबा बिबारिखौ खबर होखायामोन आरो खबर होखागौमोन ना, थांदोंबा थांदों होनना बुंखागौमोन। बे साला बिबारियाबो बांद्राय देखायग्रा जादों र'। बाराबा दानो फन रिसिभ खालामला ब्लकसो खालामना दोनगोन आं। हामा हायाबा एसेबां रागा जोंनो। नोंलाय माथो सिगाङो बेफोरबायदि नङामोन आबा? दा मानो एसेयावनो रागा जोंग्रा जासोदों नोङो? रागा जोंनाय बाथ्रा बुंबालाय रागा जोंखागोन। आं नंखायानो। सोरखौबा नुदों आंखौसो बुंबाय थादों बिबो। खेबसे नङा होनबाथाय मानिनांगौ ना। नङा माने लुदुमियाबो नंगौ होनना बुंबाय थादोंनो, बेनिखायसो आंनाव सोंहरदों बियो। नङा होनना बुंबानो जाबाय, आं नंखायानो। बांद्राय देखायग्रा जादों र' बिबो। ब्लक खालामना दोनजामारगोन बियो आंजों। आबा नों मानसिया मा जामारदों हा? नों बेफोरबायदि नंमारामोनथ'। नोंनि मोखाङाव मानो खुसिखौनो नुला, खालि टेनसन आरो रागा बे मोननैखौल' नुग्रा जाबाय माथो। थै आयै नोंसोरबो बांद्राय देखायग्रा जादोंलै। अबाव आंखौ रागा आरो टेनसनल' नुबाय थाखो नोंसोरलाय? बेले खालि रागाल'। मा जामारदों आबा? मानो खिन्थाया मोजाङै? औ आदा नोंथ' बेफोरबायदि नङामोन। मा जामारदों नोङो बुंनाय? दाथ' आरो फैसा दाहारबो होनो गैया माथो, सोख'जोबखाबाय। माखौथ' मा टेनसन लाबाय दङ आरो मा टेनसन जाबावदों नोंहा? जेबो जायाखै होनना बुंदोंना आयै। मा जात सोंबाय थायोलै नोंसोरबो। है आयु आंनि आबा, एसेबां सना रखम फिसाया मानो बेफोरबायदि जालांखो? सोंबाबो खिन्थाया। मा जामारदों? टेनसन रागा बे मोननैखौल' नुग्रा जाबाय। मा जामारदों खिन्थायाबो। बोरै मोनथिनो दा? रावजोंबो मोजाङै रायज्लायला। नोंसोरजोंथ' गोरायै रायज्लायोआनो, आंजोंबो रायज्लायग्रा जाबाय, आंखौबो रायग्रा जाबाय। आयु आंनि फिसा मा जामारखो नोंहा? खिन्थानाबो लाया। ओइ अबाव थांनो नागिरदों नो? गोबोरखि मोखां, आं न'आव थांनि। फाग्लि जादों नामा नोङो हा? न'आव थांनो नागिरदों नोङो बिगुर जि जानो, आरा सिफाय जानो? माबा बे मोनसे बाथ्राखौनो बेसेबां बुंबाय थायो। बिगुर बिसिनाय हारा सिफायनाय। सोरबा गावनि बिमाया गावनि फिसाजोखौ बेफोरबायदि खालामनो हायो नामा? बिगुर बिसिनो हारा सिफायनो रावबो पापियाबो हाया। मा रागाव हानोबो हानाय? हाया, आं मानिनो हाया। आं होनबालाय बिगुर बिसि जानो लुबैदों बालाय? बिगुर बिसिखाया मोनथिबाय। जोंहा एसेबांबो गाज्रि नङा। नोंसा आयानो बुंदोंनो माथो हारा सिफायगोन बिगुर बिसिगोन होननानै। ओरैनो रागावनो। बियो मिथियाना नोंदि आंखौ खावनासो लांदों होननानै। बिलाय सानदोंबा आं नोंखौ गोसथोनानै खारखोमा लांदों होननानै, बिनिखायनो रागा जोंना दङ आरो। नाथाय सैथो खोथाखौ मोनथिबा बियो नोंखौसो हारा सिफायगोन। आंखौ अनगोन, निमाहा बिगोन आंनियाव। लाफाथि बाजै, नोंसा आया खिन्थु जोबोद
रागा जोंना दंमारोमोन दे नोंसानि रागाखौ आंबो नुदोंमोन सानसेखालि नोंखौ हारासबाय जासिफुवाबाबो बिगुरफोरा बेरलाबनोबो हानाय नोंनिया खोनाबाय आं बिगुर बेदलाब जानो लुबैदोंबालाय दाथ' आरो होनबाबो गोजां बोथोरखा गोजां बोथोरावथ' आरो हामनोनो नागिरा थां बिगुर बेदलाब जानो लुबैदोंबालाय थांबानो जाबाय आंनिया हले मुलि सुलि बायनोबो फैसा गैया दै ओइ गोबोरखि मोखां साला नोंनि बिमाया नोंखौ बेफोरबायदि बुबाबो जोंहाया बेफोरबायदि बुवा मालाबाबो दिनैहालागै बुनायानो गोसोआव गैखाया बुफेराबो थै आंनि आइया बेफोरबायदि नङालै नोंसा बिमायासो बेसेबा रांखिनि दाउ बिमा दिनै बुजाखाबाय खिन्थु ओइ गोबोरखि मोखां जुबान संभाल के बात करना आंनि आइया बेफोरबायदि नङा जोंहानि आइया ओरैनो रागाल' जोङो मिथिबाय नाथाय बुफेरा दिनैहालागै दाबो बुनाय नङा आंखौ रायगोन रायनायालाय थेवब्लाबो आंखौ बुनाय नङा फंसे फंनै बुबाबो बिदि बेदलाबलायनाय बुगोन नामा सोर बिमाखौ बेफोरबायदि बेदलाबलायनाय बुनाय नुदों नोङो गोबोरखि मोखां गावगायना बिमायानो बुयोमोन खोना बेनिखायनो मालायखौबो सानदों नोंसा बिमाया नोंखौ अननो रोङाबानो जोंहा बिमाया अननो रोङा नामा फाथै बांद्राय बुंबाय नोङो बांद्राय खोथा दा बुं नङाबा मा खालामगोन नोङो आंखौ मा खालामगोन गोबोरखि मोखां आंनि सना रखम लाइफखौ नोङो जाबोर रखम खालामबाय फैसा 300नि थाखाय नोङो आंखौ खावनानै लांनानै हाबा खालामदों साला दा आंखौसो आइमोना गोरोन्थि सानबाय थायो नोंनो साला फैसा 300खौ नाङो नोङो बुंनो हायामोन नामा आं होगौमोन ना ओइ नों बायसि सैथाना आं नोंनाव बेसेबा बिखादोंमोन माथो नोंलाय माथो मिन्थि रखम दिन्थिफ्लादोंमोनलै हा सैथान बेनिखायनो रागावनो आंजों हाबा खालामजाबायना खोथा दा बुं आरो नोंथ' आंखौ जोंहानि न'आव थांनो बारा होखागोन आं न'आव थांबाथाय फैखाला गोबोरखि मोखां नों मा सानदों आइया आंखौ बुगोन आंखौ लाखिनाय नङा आइया आंखौ लाखिगोन आंनि बाथ्राफोरखौ फोथायखागोन आं मिथिगौ थांसै आं दिनैनिफ्राय नोंसोरनाव फैखालाबो आरो ओइ खोनासंना लाखा आं थांबाथाय खिन्थु आंखौ लायनो थांफिननांला दे नोङो गोबोरखि मोखां नों आंनि हौवा नंखायाबो आरो ओइ गब्लि नोंबो आंखौ दिनैनिफ्राय बाजै साजै होननानै गाबज्रिनांला मानो होनबा दिनैनिफ्राय नोंसोरजों आंहा जेबो सोमोन्दो गैला सोमोन्दोआथ' गैखाया दिनै थेवब्लाबो आरो दिनैनिफ्राय बांद्राय गैसिनला फाग्ला थाबाय थादों नोंसोरनि न'आवलाय लाफाथि नों खिन्थु फस्थायगोन दे दासो फस्थायगासिनो आङो नोंसोरनि न'आव थाबाय थाबासो फस्थायगोन आङो थांसै आं टाटा बाय बाय फैखालाबो आंखौ लायनो नाङा दे नों बायदि मानसि आंखौ लायखानांला लायबानोखि आं थांगोन आरो दरखार गैया बाय बाय थांसै आं गोबोरखि मोखां बाय बाय गब्लि गावसोरनि बिमाफोरा बुयो नालाय बेफोरबायदि बेनिखायनो मालायखौबो सानदों आया फाग्लिया थांमारबायसो माथो गब्लि दा मा जागोन आदा बिमायालाय अबाव लाखिबावनोलै बिमाया लाखिनाय नंला खोनालै बेखौ जोंनि सिगाङाव बेसेबा रागा जोंखादोंमोन सानसेखालि बुजाबासो बियो एसे बुजाना हरबा मोजां जागौमोनलै बांद्राय लेबेललै मानसियानो औलै आदा नों लाफाथिनिख्रुइ बांद्राय मोजांसिन हिनजाव मोनबावगौमोन ना नों मानो बेखौ जबरदस्ति हाबा खालामनांगौ देनाय रागावनो खालामदोंमोनलै दासो आंबो फस्थायबाय मा जाबावनो रागावनो सोरबा एसेबां गिदिर डिसिजन लायो आरो औलै गब्लि थेवब्लाबो जाबाय होननानै आङो अनलायना थानो नागिरो नाथाय बिनो माथो आंखौ एसेबो सैया बासिबायल' थायो गोबोरखि मोखां दाउखि सिलिं मोखां होननानै नोंखौ सैखाया नालाय दिनैसो न'खौ नुबाय आङो बेसेबा गोबाव जाखाबाय नुयिया दिनै मास मोननैयानो जाबाय दिनैसो न'आव फैनो मोनमारबाय आं फाइनालि दिनै आइमोनखौबो नुसिगोन आं हाबैनोबो एसे लाजिनाय मोनदों आं माबा हाबा जानायखाय एसे लाजिनाय मोनदों आं आरो सिन्दुरबो लादोंना अबाव सिन्दुरबो लाबोआखै माथो आं बावबोदों थाथोहाय ओरैनोबाबो आं सनसकनि हिनजाव नंखाया बेनिफ्रायथ' आं सानसेबो सिन्दुरखौनो लाखाला बेजों आंजों जेबो सोमोन्दोआनो गैखाला बा रावबो फाग्ला फाग्लिया बिसानि बायदि न'आव थानो हाया दे आयु रावबो सोलिनो हाया जेनथेन न'आव फैबाय दे आंलाय सानदोंमोन न' लुनाय नंलासो होननानै जेनथेन सनसकनिफ्राय खारग'बाय दे इसोर भगबान थांखालाबो थां सनसकि पार्टिजों आं थांबावनो गोबोरखि मोखांजों न'आव फैग'नो मोनबाय मा नांबावगौ आरो
मोजां जनो थांनाय बायदि मोनदों नामा नों हा माबा पुचुकु आं हौवा जनो थाङाखै बे गोबोरखि मोखां सनसफिकासो आंखौ जबरदस्ति लांनो हमनानै मिथिगौ ना ओमफ्राय जबरदस्ति हाबा खालामदों नोंसोर मानो फोथाया पुचुकु आंखौ लांलायाखैमोन बियासो आनै लांनो दुर्गा फुजा नायनो थांनो होननानै आंखौ लांफालायाखैमोन साला फुजा नायनो थांनो होननानै नोङो बे सनसफिजोंसो खारसनहैनोमोन जाम्बि पुचुकु नों सानना नायाखै मानो आंबासो एसेबां साइज गोनां मानसिया आंबासो एसेबां गुन गोनां मानसिया बे सनसफिबासो सिखावजों साइज गैयै फाइज गैयै मानसिजों मानो थांनो आङो नोंसोर मानो आंखौ फोथाया आं आरो सनसफिखौ मोजां मोनगोन नामा मिसाखौनो बेयाव थगायफ्लानाङा थांबा थांनानै सनसफिखौल' दाय हमबाय थानाङा नों थाङाबा बियो नोंखौ लांनो हागोन नामा थोआखै मानो बुजि मोना नोंसोरो आं सनसफिखौ इसेबो मोजां मोना सिख्ला टाइमनिफ्रायनो जेबो सोमोन्दोआनो गैया बेजों आंहा आरो आं फाग्लि नामा माथा गरम नामा बेफोरबायदि मानसिजों गोसथोलायनो नोंसोरो मानो आंखौ एसेबो फोथाया गावनि बिनानाव गावनि बिमा जालायनानै मानो फोथाया बेफोरखौ जेबो मिन्थिया नों थांनोबा थां बेनिफ्राय आइजों नुजाबा खिन्थु नोङो दोखो दोखो बुजागोन दे नोंनि थाखाय आइया थखन गिदिर दानना दोनखादों मिथिबाय बे थखनजों बुनांगौबा नों गैखाला आबौ नोंनि बिगुर हारा मा आइया नोंखौ बुमारगोन आरो बुगोनथ' आइखौ मा सानदों नोङो ओरैबायदि जेंना दंखायो थांदोबा थांलाय दानो खोनाबा नोंखौ बुफैगोन बुजानो लुबैयाखैबा थांदो आंलाय दालाय अबाव थांनांगौ जाखो आइया नों सोरानाव हाबा जादों बिसानाव थांदो ना पुचुकु बिसानि न'आव आं बोरै थांबावनो आं थांला होननानैनो फैखाबाय आं बिसानि न'आव बोरै थानो नोंनो बुंनाय जेबो सुबिदायानो गैया न'आबो बायला जिला हरावबो हाथरखियानो नुलायो आरो जेबोनो थाया जानाय लोंनाय जेबोनो गैखाया बिसा फारसेथिंजाय हौवाया साइज गोनांबाबो बेलेग साइज गैया फाइज गैया आं माखौ नायनानै थानो बिसानि न'आवलाय बेफोरखौलाय आंलाय मा मिथिगौ बेफोरखौ हाबानि सिगांनो साननांगौमोन नोङो हाबानि सिगां माने गोसथोनायनि सिगांनो साननांगौमोन नोङो दासो बेफोरबायदि बुंबा जागोन नामा थांना लानानै दासो फस्थायदों नामा नोङो हौवा नागिरना मोनासै हा आब' बेनिख्रुइ किमान साफा मानसियानो माथो नोंखौ गोसथोनो नागिरदोंमोन खोना नोंनि बे खर्थायाव जेबोआनो गैया नामा बुंनाय थां नोंजों जेबो सोमोन्दोआनो गैखालाबा मानो फैबावदों नों थांदो थां मानो फोथायालाय पुचुकु आगै आं सनसफिखौ मोजां मोना बिजों हाबाबो जाहैयाखै आं दुर्गा फुजासो नायनो थांमारदोंमोन बिसोरो आंखौ किडनेप खालामना लांनानै जबरदस्ति हाबा खालामदों मिथिगौ ना आं सनसफिक गोबोरखि मोखांजों बोरै रायजो जानो आं बेखौ एसेबो मोजांखौनो मोना नायनोनो हाया आंहा जेबो गोरोन्थि गैयालै थेवब्लाबो नोंसोरो मानो आंखौसो दायनिगिरि सानबाय थायो बाद हो बेफोरखौ जिखिजाया नोङो हारासबाय जानो लुबैयाखैबा थांदो थां बेनिफ्राय थांदो थां आं मोजांनि थाखायसो बुंदों नोङो जायजों हाबा जादों बेजोंनो थांदो थां नों हाबायानो जाखाबायबा नोंनि हौवाया बेनो जाखाबायबा नोंलाय आरो बेयाव फैनालाय मा लाब जिउआव खेबसेल' हाबा जायो मिथिबाय खेबनै खेबथाम जाया नों दा सनसफिजों हाबा जादों नालाय बेजोंनो थानांसिगोन मोजांबाबो गाज्रिबाबो थांलै आइया फैगोन मानो बुजिया लागिबा देनां फैबानो जाबाय आइनि रागाया थामिबाथाय दा खिन्थु आइनि रागाया थामिथ'वाखै उनाव नोंसोरना गथ' गथाय जाबासो आइनि रागाया खम जासिगोन खोना दा खिन्थु आइया बेसेबा रागा जोंना दंखायो थांफिननांसिगोन होनबाय बिसानि बायला जिला न'आवनो नों थांखानांगोन नों सनसफिजों हाबा जाबाय नालाय बिसानि न'आवनो थाखानांसिगोन हाबा जाबायना नोंसोरो थाखानांखागोन मा जाबावनो मानसि नालाय गोरोन्थिबो जायो मानसिखौनो अननोबो ओंखारो रागाबो जोंनो ओंखारो नोंहा एसेबां गिदिर गोरोन्थि मावना लाबाय नालाय रागा जोंखागोन आइ आफामोना